हामबाय नर जतन आंखाय डॉक्टर रति मोहन त्रिपुरा आं साउथ पिलाक डिस्ट्रिक्टनि भारतीय जनता पार्टीनि भाइस प्रेसिडेंट दं माने दाबोक आं दिनैनि सिमि त्रिपुरा मुथा पार्टीनि वारियात अंशना तामनि बागै त्रिपुरा मुथा हामजागै फायमानि कलायखो त्रिपुरा मुथानो जादों माने एकtai कारण तामनि बागै हिंकिया चिनि बरकनि एक्जिस्टेंस चिनि एडिशनाव जुदि बाजायना हिंकिया त्रिपुरा मुथानो जों खायनो नांनाय अबनो वानसुबो ताइ कोनो मुंसै ताकतो नो आमसायाव गोबां मा दं बिजेपि खाय दं रो बंनुला ताम सामुं दं बरकनोबो सानाय ताबुक जे सिचुएशनाव जों पार्टी तो जतनो जाने जाने हामजागमा दं फियाबा एडिशनाव बाजायना बागै जों ताबुक महाराजानो लगेरिना नांनाय अब बागैनो आंबो फायमाने जे महाराजानो लगेरिना नांनाय अबनो वानसुबो फायमाने ओके हामबाय नर जतन आंखाय डॉक्टर रति मोहन त्रिपुरा आं साउथ पिलाक डिस्ट्रिक्टनि भारतीय जनता पार्टीनि भाइस प्रेसिडेंट दं माने दाबोक आं दिनैनि सिमि त्रिपुरा मुथा पार्टीनि वारियात अंशना तामनि बागै त्रिपुरा मुथा हामजागै फायमानि कलायखो त्रिपुरा मुथानो जादों माने एकtai कारण तामनि बागै हिंकिया चिनि बरकनि एक्जिस्टेंस चिनि एडिशनाव जुदि बाजायना हिंकिया त्रिपुरा मुथानो जों खायनो नांनाय अबनो वानसुबो ताइ कोनो मुंसै ताकतो नो आमसायाव गोबां मा दं बिजेपि खाय दं रो बंनुला ताम सामुं दं बरकनोबो सानाय ताबुक जे सिचुएशनाव जों पार्टी तो जतनो जाने जाने हामजागमा दं फियाबा एडिशनाव बाजायना बागै जों ताबुक महाराजानो लगेरिना नांनाय अब बागैनो आंबो फायमाने जे महाराजानो लगेरिना नांनाय अबनो वानसुबो फायमाने